लोगोफोर दिनै मर्निं नै थास' बिथरि संनो होननानै आं आखायाव लादों। संनाय खावनायखौनो आं दिनैबो लानानै फैबावबाय। नैबे जाबाय थास' बिथरि मैयानो खादोंमोन आङो सायनानै दोनबाय सुनानै आरामसे। ओमफ्राय नैबे जाबाय आलु होफागोन आरोना आराम मोनजायो माने आं आलु होफाबा मालाया माबायदि सङो मोनथिया आरोना। नैबे जाबाय थाइगिर ओमफ्राय नैथिं आं माबा लादों आरो बानलु संख्रि नैबे बानलु गोरान देनाय नैबे जाबाय जिरा पाउदार नैबे जाबाय दुन्दिया गोरान देनाय नै जाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय गलमुरिस हाइजें ओमफ्राय नैबे जाबाय दुन्दिया। थाइगिरखौ मानि थाखाय होयो होमबाना सोरबा सोरबा मालाय थाइगिर होआबाबो जानो हायो। जोंहानि न'खरनि मानसिया माने थास' ओंख्रिखौ हाजार मोजां संबाबो मानदों होननानै बुंबाय थायो आरोना। बेखायनो माने थास'आव माने थाइगिर बा बिलाहि बेफोरबायदि माने गोखै बुस्थु जेखि जाया होनो मोनबानो जेबो होना आरोना। आरो लोगोसे होफागोन थास' बिथरिल' नङा नाफाम होगोन। नाफामजोंसो दिनै संनो होननानै लादों थास' बिथरिखौ ना गोरान नङा आरोना आं नाफामजोंसो संगोन। ओमफ्राय इथिं दङ नै रन्डे माइरं रन्डे आरोना इथिं आरो साराय जाननानै दोनखाबाय। ओमफ्राय नाफामखौ दा मोननोसैयाव होगोन आरोना नाफामखौ आं इथिं बोननानै दोनदो। नायबाय था लोगोफोर जोबजासिम नायबानो गोथाव जादोंना जायाखै आं साखिनानै खोन्थागोन। आंनि संनाय खावनायखौ जोबजासिम नायबानो जाबाय। ओरैनो मालाय बायदि गोथाव संनाय देखायनो हायाबाबो जि हायो बेखौनो न'आव जि जायो बेखौनो आं देखायबाय थागोन आरो। मालाया माबायदि सङो मोनथिया आरोना आं थावजोंसो सङो माने आं दैजों संनोखौ बारा मोजां मोना। थाव एसे होनानै आङो बेखौ आरामसे एवनानै लागोन आरो मोनजासे फ्राय स्टाइल माने एवनानै ओमफ्राय बिनि उनाव आङो माबाखौ होगोन आरो थास'खौ एवनानै लाखांनानै बानलु संख्रि गासैखौबो होजोबनानै बिनि उनाव आङो माबाखौ होगोन आरो रन्डेखौ होनानै ओमफ्राय उनाव मोननोसैयाव नाफामखौ होगोन आरो नायबाय था लोगोफोर। थास' बिथरिखौ आं दा सारायाव होनानै लाबाय। खोबहाब मोनजासे एवगोन आरो आङो। दा लोगोफोर आङो संख्रि हालदै होनोसै। संख्रि हालदै बानलुखौबो होजासिगोन। बेखौ माने माबा होदों नालाय आङो आलु होदों नालाय आलुखौबो लोगोसे एखेलगे एवगोन आरो आङो। दा आलु होबाय नालाय आं थाइगिरखौ थाबनो होनो हानाय नङा। नैबे आलुजों थास'आ मोजां मोननांगोन आरोना बेयावसो थाइगिरखौ होगोन नङाबा आलुआ मोननाय नङा थाबनो। दा नै बेखौ होनोसै आरो आङो बानलु सबबो होजाजोब्बाय आरो दा नैबे ओमफ्राय हाइजेंखौबो होखानोसै आङो। सबखौबो होनानै माने आरामसे दाख्लाबनानै दोननोसै आरो दसे आखाइ सागोन लिरनो बानानै आरो मैया बुंनाया दा नायगोन र'
मिथिनाया आंना बांसिनानो माने देवबारावसो खामानि लासैनो माने संनाय खावनाया जायो देवबारावसो बांसिन आं मोजां संनो मोनो जेबोथ' मावा आङो होमबाबो माने बे गथ'नि थाखायनो माने फुङाव आखु दाखु स्कुल हगारनाय जायोना बेखायनो माने भिडिअ सिडिअ लाबाय थानो सोलाबा आरोना बेखौ आं ओरै मोजां दाख्लोबनानै दोनथ'नोसै बेनि उनाव नायगोन दा इयो आधा मोनबाय नालाय खामनो नागिरबाय बेनि थाखायनो आं दा दै गुदुं माइरं रन्दै गुदुंखौ होनोसै आरो सेरदेरदों गोजानाव थाब्रा आं बारा लाव लावबावबो गोथाव मोना लाथाब लुथाबसो जायो आङो मालाया माबायदि सङो मोनथिया आरोना आंनि डिजाइन बियो आं इदिखौनो मोजां मोनखायो बेखायनो इदिनो सङो आरो लोगोफोर ओंख्रिया आंना दा थाइगिर होजासिगोन थाइगिरखौ होनोसै थाइगिरखौ होखांनानै नाफामखौ होनानै खोबनानै दोननोसै नाफामबो होखांबाय थाइगिरबो होखांबाय आरो बानलु संख्रियाबो मोजां नांबाय दा दसे खोबनानै दोननानै दुन्दिया होनानै दसे उनाव खांसिगोन आरो आं थास' बिथरि ओंख्रिया मोननोसै लोगोफोर दा दुन्दिया होनोसै आङो लास्ट फिनिसिं जासिगोन एबार दुन्दियाखौबो दुन्दिया होबाय उखुन्दैजों सिनायाखै कारेन्टबो गैया दुन्दिया होखांनानै दसे खोबहाबनानै खांनोसै आरोना गोथाव जाबाय आं साखिखांबाय बरिया जादों लोगोफोर आंना ओंख्रिया नै आराम जादोंना गोथाव जागोन ना जाया बायदि नुदों खांनानै दोनथ'बाय जानोसै होनबा लोगोफोर दहायथ' आं साखिनानै खोन्थाखादों गोथाव जाखादों होननानै आरो दा जाबाथ' बांसिनसो गोथाव मोनजासिगोन आंजों लोगोसे जाफादो आं बांसिन हारसिं जानाय जायो बेलेगफोरा भिडिअ ओंखारनो बायोना ओंखायनो आलादा जानाय जायो आरो संनानै आरो जानायखौ खोन्थायाबाना टेस्टि जादोंना जायाखै गोथाव जादोंना जायाखै सिगांथ' जानोबो मोजां मोनामोन सिख्ला समाव आरो संनोबो रोंखायामोन दा संनोबो रोंबाय जानोबो मोजां मोनबाय गोबावजोंसो जाखायो नालाय बे थास' बिथ'रि बिबारफोरखौ माने गोथाव मोनो आरोना